नोंथांमोना गुबुन-गुबुन गारियाव गुबुन-गुबुन नाम्बार प्लेट्सखौथ' नुखाबाय जानांगौ। बेफोर नाम्बारफोरनि थाखाय माखासे नेमखान्थि बानायनाय जादों। खायसे नाम्बार प्लेट्सफोरनिफ्राय नों मोनथिगोन जे बे गारिया बबे स्टेटनि, बबे जिल्लानि, सोर सुबुंनि। स' गाइस, आङो बिश्व दिनैनि भिडिअ'आव आं बेखौनो बुंनो नागिरदों जे नाम्बार प्लेट्सनि ओंथिया मा आरो नाम्बार प्लेट्सजों लोगोसे नांफाना थानाय खायसे रुल्स एन्ड रेगुलेशननि बाथ्रानि सोमोन्दै। स' थुदो जागायदिनसै। सबसे गिबियावनो जों सावरायगोन जे नाम्बार प्लेट्सनि ओंथिया मा। नोंथाङा बे नाम्बार प्लेट्सखौ नाय, बेयाव लिरनाय दङ AS01 BG 7777। नाम्बार प्लेट्सआव लिरनाय मोनफ्रोम हांखो आरो अनजिमाफोरनि मोनफा-मोनफा ओंथि थायो। बयनिख्रुइ गिबियावनो मोननै लेटार्स थायो। बे स्टेटखौ दिन्थियो जे बे बबे स्टेटनि, जेरै बेयाव H नि ओंथिया बे जे बे आसाम स्टेटनि। बेनि उनाव बे मोननै नाम्बार्सआ बेखौ दिन्थियो जे बे गारिया बबे RTO अफिसाव रेजिस्टार जानाय। जेरै बेयाव 01 लिरनाय दं, बेनि ओंथिया बे जे बे आसाम स्टेटनि कामरुप मेट्र' जिल्लानि RTO अफिसाव रेजिस्टार जानाय। गावबा-गाव डिस्ट्रिक्ट गावबा-गाव मोनफा-मोनफा RTO अफिसनि कड नाम्बार थायो। बेनि उनाव मोननै लेटार्स थायो, जायनिखि सिरियालै जायो। बे दिन्थियो जे बे गारिनि रेजिस्ट्रेशननि डिटेल्सआ कम्पिउटारनि बबे डाटा एन्ट्रियाव सेभ खालामनाय जादों। बेनि उनाव मोनब्रै नाम्बार्सआ जादों जाय इउनिकि नाम्बार जायो। माने मोनसेल' नाम्बार रावजोंबो एखे जायो एबा समान नङा। बे गंफ्रोम गारियावनो गुबुन-गुबुन जायो। आरो जुदि नों दिल्लीनि नाम्बार प्लेट्सखौ नायो, अब्ला बेयाव RTO नाम्बारजों लोगोसे मोनसे लेटार्सबो लिरनाय नुनाय जायो। जेरै बेयाव 8जों लोगोसे मोनसे लेटारबो नुदों। बे दिन्थियो गारिया मा रोखोमनि, जेरै C आ कारनि थाखाय दिन्थिनाय जायो, S आ साखा खबनैनि थाखाय दिन्थिनाय जायो, P आ पाब्लिक पेसेन्जार गारिखौ दिन्थिनाय जायो आरो जेरै बास बायदि बायदिफोर। R खौ साखा खबथाम रिक्साखौ दिन्थिनाय जायो, T खौ टुरिज्म दावबायग्रा एबा टेक्सि बायदिफोरनि थाखाय दिन्थिनाय जायो। थुदो जों बिदिब्ला गुबुन-गुबुन कालार्सनि नाम्बार प्लेटनि ओंथिया मा बेखौ नायदिनि। गिबियाव दं व्हाइट कालारनि नाम्बार प्लेट्स, गुफुर गाबनि नाम्बार प्लेट्स जेराव गोसोम गाबजों लिरनाय जायो, अब्ला बियो पार्सनेल गारि जायो। बेखौ नोङो कमार्शियेलि एबा भारा मारिनायाव बाहायनो मोननाय नङा। नैथियाव दङ येलो कालार नाम्बार प्लेट्स, गोमो गाबनि नाम्बार प्लेट्सआव गोसोम गाबजों लिरनाय जायो। अब्ला नोंथाङा बुजिनांसिगोन दि बियो फालांगियारि एबा भारा मारिग्रा गारि होननानै। बेखौ फालांगियारि हिसाबै बानायनाय जायो, जेरै ट्राक, बास बायदि बायदि। थामथिया ब्लेक कालार नाम्बार प्लेट्स, जाय गारियाव गोसोम गाबनि नाम्बार प्लेट्स थायो बेयाव गोमो गाबजों लिरनाय जायो। बेखौबो फालांगियारि गारि बुंनाय जायो, नाथाय बेखौ गावनो गाव सालायनो थाखायसो होनाय जायो एबा भारा लाग्राया गावनो गाव सालायना गिदिंनांगोन। ब्रैथियाव रेड कालार नाम्बार प्लेट्स, जुदि बबेबा गारियाव गोजा गाबनि नाम्बार प्लेट्स मोनो, अब्ला बुजिनांसिगोन दि बे गारिया हादरनि बा सरकारनि गेदेर मानसि एबा हादरगिरि, मन्त्रि, IAS, IPS बायदि बायदिफोरनि होननानै। बाथियाव ब्लू कालार नाम्बार प्लेट्स, नीला गाबनि नाम्बार प्लेट्स, फरेन एम्बेसिनि थाखाय। नीला गाबनि नाम्बार प्लेट्सआव गुफुर गाबजों लिरनाय जायो। दथियाव दङ एर' थानाय नाम्बार प्लेट्स, बे गारिया मिलिटारि एबा आर्मि बायदिफोरनि गारि जायो। बेबायदि गारिनि नाम्बार प्लेट्सआव थिर सिन थायो। थिरनि उनाव गिबि मोननै नाम्बार्सआ बेखौ दिन्थियो जे जाय रौनिया बे गारिखौ बायदोंमोन। थुदो जों दा नाम्बार प्लेट्सनि माखासे रुल्स एन्ड रेगुलेशननि बागै। दि सेन्ट्रेल मटर भेहिकल एक्ट 1989 सेक्सन 50D बे थि खालामना गालांदोंमोन दि नाम्बार प्लेट्सआ इंराजि रावजों लिरनाय जानांगौ। जुदि सोरबा सुबुङा इंराजि रावनि बादै गुबुन रावजों नाम्बार प्लेट्स लिरो, बियो आयेननि बेरेखा आरो बेनि थाखाय जुरिमाना होनांगोन। आरो बे आयेनाव गुबुनखौबो थि खालामना गालांदोंमोन दि जाय प्राइभेट गारि बेनि नाम्बार प्लेट्सनि बेकग्राउन्डखौ गुफुर लाखिनाय जागोन आरो बिनि सायाव गोसोम गाबजों लिरनाय जागोन। आरो जायफोर कमार्शियेल एबा भारा मारिग्रा गारि, बेफोरबायदि गारिनि नाम्बार प्लेट्सनि बेकग्राउन्डनि कालारखौ येलो गोमो लाखिनाय जागोन आरो बेनि सायाव गोसोम हांखोजों नाम्बार्सखौ लिरनाय जागोन। नाम्बार प्लेटआव सिम्पल फ्रन्टआव लिरनाय जानांगोन। फ्रन्टआव जेबो डिजाइन बा स्टाइल खालामनो मोननाय नङा। आरो मा खालामो, उननि प्लेटआवथ' नाम्बारखौनो लिरो, नाथाय सिगांनि प्लेटआव डक्टर्स, एडभकेट बेफोरबायदि गुबुन गुबुन लिरना थायो। बे आयेननि बेरेखा आरो बेनि थाखाय जुरिमाना होनो गोनां जागोन। नाथाय नोंथाङा गारियाव एडभकेट, डक्टर्सफोर बायदि बायदि स्टिकार लागायनो हागोन। खालि नाम्बार प्लेटआवल' लिरनो लानो मोननाय नङा। भारत हादरनि गारिफोरनि नाम्बार प्लेटखौ नायोब्लानो जों हमनो हायो जे बियो बबे स्टेटनि गारि। नाम्बार प्लेटनि गिबि मोननै हांखोजों लिरनाया बे स्टेटनि मुंखौ दिन्थियो एबा सर्ट फर्मआव स्टेटनि मुंखौ लिरनाय जायो। जेरै आसामखौ AS, उत्तर प्रदेशखौ UP, वेस्ट बेंगलखौ WB, दिल्लीखौ DL बायदि बायदिजों दिन्थिनाय जायो। बेबायदिनो जोङो स्टेटनि मुंखौ मिथिनो हायो। एबार नोंथाङा दिनैनि भिडिअआव मिथिबाय गारियाव नाम्बार प्लेटनि ओंथिया मा आरो नाम्बार प्लेटनि लगायनायनि नेमखान्थिया मा मा। आरो जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामला आरो गोसोआव माबाफोर सोंनो गोसो जादोंब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन। स' दिनैनि थाखाय बेखिनियानोसै। थेंक्स फर वाचिं।